स्टुडिअ आं दायो दं राजीब बसुमतारी। बे समाव आं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट लानानै फैदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदान भाइस चेन्सेलर थिसननाय जासिगोन। नोंगौ नोंथांमोना मिथिगौ जे थांनाय गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बर' आफाद थामहिनबा बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा खौसे जानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरनि हेंथायै गोख्रों सोमावसारबाय थानाय समावनो मोनसे मोजां खौरां फैदों आरो बे मोजां खौराङानो जाहैबाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया लाइस्राम ब्लाडुसिनि अनगायै गोदान भाइस चेन्सेलर थिसननाय जासिगोन आरो बेखौ दिनै नटिसनि गेजेरजों माखासे खौरां बिजोङाव फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि थांनाय गोलाव समनिफ्रायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव भाइस चेन्सेलरखौ लानानै गोजोन गैयैखौ मोननानै गोबां सोमावसारदों आरो भाइस चेन्सेलर थामहिनबा लाइस्राम ब्लाडुसिंनि दैदेननायाव गोबां फरायसाफोरा खहा जादों। गोबां फरायसाफोरा मुं थिसननांगौ समाव मुं थिसननो हायाखैमोन, रिजाल्ट मोननांगौ समाव रिजाल्ट मोननो हायाखैमोन, लेखा मोननांगौ समाव लेखा मोननो हायाखैमोन। बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सोमावसारगोन आरो सारबाय थादों आरो सोमावसारबोगासिनो दं। बेखौ लानानै दिनै मोनसे मोजां खौरां थामहिनबा बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जाफुंसारनाय होनना बुंनांगोन। मानो होनबा आगुनि भाइस चेन्सेलर थामहिनबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम ब्लाडुसिंनि जायगायाव गोदान भाइस चेन्सेलर थिसननाय जासिगोनखौ मिथिनो मोननाय जादों आरो बे दाबिखौ खालामदोंमोन बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सोमावसारनायनि गेजेरजों दिनै मोनसे मोजां फिथाइखौ मोननो हादों होनना जों फोरमायनांगौ। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नोंथांमोननि गेजेराव फैनोदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम ब्लाडुसिंनि जायगायाव गोदान भाइस चेन्सेलर थिसननाय जासिगोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों। नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि भाइस चेन्सेलर लाइस्राम ब्लाडुसिंनि हेंथायै गोख्रों सोमावसारदोंमोन आरो दाबि खालामदोंमोन थाबैनो लाइस्राम ब्लाडुसिंखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय भाइस चेन्सेलरखौ बिथांखौ बोखारनानै गोदान भाइस चेन्सेलर थिसननांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों लोगोसे गुवाहाटी दिसपुरावहा सोमावसारदोंमोन आरो बेनि फिथाइखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव मोननो हाबाय होननानै जों बुंनांगोन। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो
जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक